आंना फिसाया माजों गेलेयो सनाफोर बेजोंसो गेलेयो गेलेग्राजों गेलेया गावनि फुथुला गेलेग्रा बायनानै होबाबो गेलेया नै नुबाय मा लानानै गेलेयो मिनिदोंसो बे साला खेब होनबालाय आखायाव बियो बे दाख्लै बेजोंनो प्लासजोंनो गावनि खाफालाव थ' देनानै लादोंमोन अबा गोसोम जानानै दंमोन ओमफ्राय जा गाबबावो गावनो देनानै लानानै गाज्रिया खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय सनाफोर दिनै बहननानै भिडिअखौ जोबजासिम आं माने दिनै भिडिअ लाया होननानैनो फुंनिफ्रायनो बानायनाय जायाखैमोन सनाफोर ओमफ्राय बेलासिनानैसो नै बानायाबाबो सुखुवा बानायबाय थाग्रा नालाय मबाइल दांबाथाय दिनै भिडिअ बानायाखै होननानै बोरैबा मोनबाय थायो माने गोबां आगैमोन दङ नालाय आंनि साबस्क्राइबारफोर दङ सोरबा आंनि भिडिअखौ नेनानै थायो बिनि थाखायनो बानाया सानबाबो बानायनांगौ जायो आरोना सनाफोर दा बेलासि टाइम जाबाय 3:30 जाबाय बोथोराबो ओरैबायदि मोजां अखा हाहां जादों थ' ब्लगखौ खालाया सानबाबो बोथोर मोजांनि थाखायनो खालायनानै लाबोबाय आरोना दिनाबो थान्दा आराम जाबाय सोमथाबजोब्बाय अखा फैथारनोसै ओमफ्राय जोंबो नै दख'ना गानलायलायनानै एसे मन्दिराव थांनो ओंखारदों दिनै सनिबार नालाय सनाफोर सनि मन्दिराव थांनो नागिरदों जों आं बिराद गोबावथारसै थाङैया सनि मन्दिराव बै डेलि मार्केट होननायावनो जाय क'क्राझारनि मिथिखागोन खाथिखा बारा गोजान नङा दिनै रायजालायसिगोनसो आङो फुजानिजों थांबाय थायोमोन ओमफ्राय जमा ज'नो फुजा होलायलायो बिदिनो आंबो थाब थांनानै हेलाबा फिसाजो सासेल'मोन नालाय दुसिखाया उन्दैया गैथ'वामोन आरामनो प्रसाद आरि हालायलायनानै बिदिनो फुजा होनानै मानानै बिदिनो 6टा 7टा आरामनो बेहायनो टाइम पास खालायहैयोमोन आरोना सनिबारबाथाय ओमफ्राय बे सना उन्दै मोननायनिफ्रायनो टाइमानो मिलायला ओमफ्राय दुस्थ'थारबो नालाय ओंखायनो थांनायानो जाथाराखै आं गोबावथारसै ओंखायनो दिनै सानबाय मा थांनोबो लुबैदों ओमफ्राय गोबावथारसैबो नालाय ओंखायनो थांनानै फैस्रानोसै सनाफोर दिनै दा नायलांबाय थादो सनाफोर दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आं गिबियावनो बुंग्रोदो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अननानै भिडिअसफोरखौ नायनानै जाथा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेलखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' नायलांबाय थादो फारि मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय सनाफोर जाय सनाफोर बोथोरा जि मोजां जानांगौ जाखाबाय मा सोंलायलायसिगोन मानो फैथाराखै मानो फैला दाना होननानै सोंलायलायसिगोन बिसोरो आंखौ सिनायजोबथारबाय नालाय थांबाय थानायखाय बेहाय थांबाय थाग्रा जमा लोगोफोर सिनायजोब्बाय लोगोफोर माने अबेबा थांबा जेन'बा स्कुल कलेजाव थांबा जमा लोगो मोनो बेबायदिनो लोगो मोननाय सिनायजोबलायलायनाय मोजां मोनलायलायोमोन आरोना आरामनो रायलायलाय मालायनाय फ्रिबो मोनो मन्दिरफ्राव थांनानै बिदि जमा रायलायनो मोनबा मोजां नाङो आरोना इसोरनि खोथा मालायनि खोथा रायलायस्लायस्लाय नङा होनबा सनाफोर इसोरनाव थांनानै जमानो टाइम पास खालायहैनायानो बोरबो मोनगोन गियानबो मोनगोन ना सनाफोर ओंखायनो थांसै फिसा सानैखौ लानानै ओंखारबाय सनाफोर जोङो थांनो फारसेया बे गुसुथार ओंखायनो लाबाय आङो र' फैदों बोथोरा मोजांथार जि मोजां जानानै होबाय नङाबाथ' दा 3:30 4:00बाबो थां 5टा 5:30फोरसिम टाइमा माबायानो सान्दुङानो बिराद खरा जायो थ' स्कुटिखौ सोखायाखै आं स्कुलनिफ्राय फैनानै स्कुटिखौ सोखायाखै आङो लामायाव दोनखादां माबालाय सोलाय बख'लाय बायो मोनफैबाय सनाफोरनो दा बारा मानसि फैथ'वाखै एसे मोनाबासो मानसि जायो गेजेराव सनि बाबानि ओमफ्राय सफैनायजों अखा हानायजों सफैगबाय ओरैजाय कालिमानि ओरै जिंथिं शिब बाबानि दासो फैहांदों मानसिफ्रा फुजा जाबावगोन नालाय दाहाय प्रसाद आरि पुष्पान्जलि होनानै थांसै सफैनायजों अखा हानायजों गरमथारबोमोन ना बोथोरा दहाय गरमथारबोमोन ना दहाय सानाव बोथोरा नै दा हाबाय अखा दलरखौनो थाया बिराद दुस्थ' ओरैबा ओरै खारथिंबाय थायो प्रसादखौनो हाफानो मोनला हानै दाना बिनि थाखायनो प्रसाद हादों नै ओरै जानो प्रसाद हादों नै फुजा जासिगोन नालाय जिरायजोब्बाय नै फुजा जासिगोन दा बेलासिबाय भिर जाबाय मानसिफ्रा
फुजा होखांनानै नै प्रसाद जागासिनो खेस्रि ओरै नै जुस थालिरनि जोबजोब्बाय जा फिर दिनै प्रसाद जानाया होथारदों गरमानो लाजिया सनाबा दसे अखा हादोंमोन ओमफ्राय बिराद हबस्राव जानानै गरम ओरैबायदि गरम ओरै बाजार जागासिनो दं नै साइडआव थांसै आं जाखांबाय फिसाजोआ जागासिनो दङ नै दैमुमोनबो फैदों दैमु सर्ट सिमाजों गाग्राया दैमुमोनबो फैदों नै बाजार लालांसै एसे न'आव सफैफिनबाय सनाफोर मेंग्लिजोब्बाय देहायानो आंना बेखौ दिनै होसोबायबाय थानानै एक सेकेन्डआवल' थाया सनाफोर माने न'आव बिदि बाराद्राय दुस्थ' खालायबावा बेहायदि मानसि भिरजों जाबजों बैथिं गिदिंलाय बैथिं थांलाय ओरैबायदि असान्थि न' सिङाव हाबाखै दाबो आथिं आखाइ सुगोनानै ड्रेस आरि एसे सुस्रांग्रोनानै लाजोबनानै दसे थानानै लोगो मोनफिनगोन सनाफोर ओरैबायदि मेंबाय अखा हादोंबाबो होजों बिराद गरम टाउनाव ओमफ्राय नैबेहाय जोंनाव नै दुब्लिखाय बार खोलो खोलो उन्दुनोबो ओंखारनाया हाथारला नै गथ'आ दा सनाफोर फैनानै जि थि सुस्रांनानै लाबाय सुखानांगौखौ सुखानानै लाखाजोबखाबाय आङो दहाय साननिबो जि एसे सुबावनांगौ दंमोन आरो ओंखायनो सुखाथारबाय आङो ओइ नों लेंथासो आंजों दाखोफाखा ओरैबादि दोखो दोखो मेंनाय मोनबायना आङो दिनै बे गथ'जों हाबाब मालायनि सिफिनि पकेटाव साबि दोननायखौबो बोरै बोरै नुनानै बख'यो गावसो मिथिसिगौ एख' एखा अबे खनाजों थांगोन अबे खनाजों फैगोन बिराद दुस्थ' बेखौ लानानै थांजाया ओंखायनो आं थांथ'थाराखैमोन सनाफोर शनि मन्दिराव थांबायानो थाखायो आङो सिगाङाव थांबाय थायो ओमफ्राय बेखौ मोननायनिफ्रायनो एसे खम जादों आरो माजे थांखावोमोन ओमफ्रायो बेबायदि एसे उन्दैमोन नालाय सिगाङाव बारा दुस्थ' खालायाखैमोन दिनै ओरैबायदि दुस्थ' खालायदों बिब'आ बारा दुस्थ' खालायामोन बेबायदि उन्दैयावबो सिगाङाव आं लानानै थांबाय थायोमोन गाव गैयियाव बिब'खौ मालाय बेबायदि दुस्थ' खालायाबा दल' जिरायनानै थाफायोमोन फुजा होबा बिहा ओरैबायदि दुस्थ' बिराद मानसि भिर जादों दिनै एखनबा बिदि जाया भिर दिनै बिराद भिरबो गरमाबो थानोनो हायै हाबाब ओमफ्राय बिसोरो दैमु आगैमोनखौ लोगो मोनदों बिसोरो सर्ट फिल्म गाग्राफोर मेरला फैदोंमोन रायलायबाय थायासै आं गरमनि थाखायनो भिडिअ लानायाव नुजाफाबाय खोमा ना नुजायासै मिथिला भिडिअ चेक खालायबासो मिथिसिगोन आंबो मिथिला हाबाब गरमानो थैनोसैमोन अखा हादोंमोन हाबाबो माने गरमानो लाजाया ओंखामबो जाला ओंखामबो संनांला सनाफोर ओंखामबो जालानो खेस्रि जानानै फैखाबाय नालाय खेस्रिखौ एखमबा सङा ओमफ्राय दिनै संनाय लोगो मोनहैदों ओंखायनो जानानै फैखाबाय खेस्रि जाबाय प्रसाद जाबाय ओमफ्रायो गाइखेर ओमफ्राय बिदिनो मैदा आथा थालिर लगायनानै मिक्स खालायनानै माने जुस बायदि बानायो बिराद गोथाव मोनलोङो बेखौबो लोंनानै फैबाय ओंखायनो ओंखाम उखैयासै ओंखाम जाला सनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालायला बेखिनि शेयार खालामनायखौनो जायफ्रा जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन सनाफोर बाय बाय